UN Academy दतमानि बोसोरारि फरायसालिफोरबो दा बे फरायसालिफोरखौ जों लोब्बा लाखिनानै जोंहा दिनै गिबिसिन हाबाफारिफोर हिसाबै फरायसालिनि गेट बेखेवनाय हाबाफारि दङ। दा बे गेट बेखेवनाय हाबाफारियाव नुजाफैनो हानाय जोंनि बर' UN एकाडेमिनि मानगोनां चेयारमेन सार सुफांसुला बसुमतारी लोगोसे बेवहायनो बाहागो लाफैनो हानाय जोंनि बर' UN एकाडेमिनि मानगोनां कनभेनर सार गोरोबथा नार्जारी लोगोसे बेवहायनो बाहागो लाफैबावनो हानाय जोंनि बर' UN एकाडेमिनि मानगोनां सोद्रोमा प्रकाश ब्रह्म सार आरोबाव बेवहाय बाहागो लाफैनो हानाय जोंनि दतमा UN एकाडेमिनि मानगोनां गासै फोरोंगिरि बिथांमोन लोगोसे बेवहायनो बाहागो लाफैनो हानाय जोंनि UN एकाडेमि दतमानि गासै अनजाथाव फरायसा फरायसुलि गोजोननाय थाबाय सानैसिम बेसेन गोसा गावनि सिनायथिखौ होनायनि थाखाय दा आङो आलासि सिनायथि होनांगौ हाबाफारिया दंब्लाबो आङो बे समाव समनि आंखालनि थाखाय आलासि सिनायथि होनाय हाबाफारिखौ एसेखिनियाव दोनथ'बाय। दा बे समाव जोङो जोंनि जे हाबाफारि बे हाबाफारिखौ मावफैनो थाखाय जोङो आवगायनोसै। सार हाबाफारिसिम फोन उठाएन उसकी जावे हमको मन में बोलो गोजोननाय थाबाय सारनिसिम मासिगिरि सार सुफांसुला बसुमतारीखौ आङो बे समाव खावलायबाय। दा सारखौ आङो मावफैनो थाखाय आवगायनो खावलायनाय जाबाय। All press dot. Hello double. Gayok nanti tuh apa sih? सिरिखा दसेल'सै दसेनि उनावनो जोङो बायदिसिना गेलेनाय बादायसिगोन।
बिस्कुट खांदों बिस्कुट खांदों बिस्कुट खांदों